खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायग्रोनानै लाबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव हादोरनां रायजोनां आरो मुलुगनां खायसे रादाबफोरजों आं रमेन बर'। नोंथांमोननि थाखाय गिबि रादाबखौ होनो लादों। गिबि रादाबाव दङ गासैबो बर'फोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब आरो बे रादाबानो जाबाय टाइम 8 निउज पर्टेला गुथि दाजाबदेरनायखौ 15 आगस्ट खालाराव लन्च खालामनाय जाबाय। बे दाजाबदेरनायाव बर' रावखौबो दाजाबदेरनाय जादों होननानै फोसावबाय। टाइम 8 बांला आरो टाइम 8 बर'खौ दाजाबदेरनाय जादों बे गुथि दाजाबदेरनायाव। अब्ला दानिफ्राय नोंथाङा टाइम 8 आव बर' रावनि खौरां नुनो मोननाय जासिगोन। टाइम 8 टिभिआ सानजा भारतनि गिबिसिन एबा हादोरनि मोनसेल' निउज OTT। www.time8.tv क्लिक खालामनानै वेबसाइटखौ लगइन खालामनो हागोन टाइम 8 आव। बेनि अनगायैबो एन्ड्रइड आरो iOS आवबो मोननाय जागोन टाइम 8 OTT। एन्ड्रइड बाहायग्राफोरा प्ले स्टोरनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन। टाइम 8 हानजानि गुथि दाजाबदेरनायाव बांला आरो बर' रावनि निउज पर्टेलखौ नोंथांमोना नुनो मोननाय जासिगोन। दानिया नोंथांमोननो नैथि रादाबखौ होनो लादों। नैथि रादाबा आसाम सोरखारनि मोनसे गोनांथार रादाबखौ होनो लादों। बे रादाबानो जाहैबाय फैगौ 25 आगस्ट खालारनि उनाव रायजोआव सोलोंथायारि फसंथानफोरा खुलिफिनगोन ना फिना बेनि सायाव आसाम सोरखारा मोनसे जोबथा थिरांथा फैनायखौ मिथिनो मोननाय जादों। थिरांथायाव फैनाय आगोल आसाम सोरखारा गोबां मेलेमजिबिफोरनिफ्राय फरायसालिफोरा खुलिनांगौ ना नाङा बेनि सायाव माखासे सुबुरुन मोनदोंमोन। बे सुबुरुनफोरनि सायाव आसाम सोरखारा 25 आगस्ट खालाराव बिजिरनानै नायगोन होननानै खोथा होयो। बेनि अनगायैबो थिरांथा लानायनि सिगां मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सजों फोसावजानाय सुबुरुनफोरनि सायाव साननानै नायगोन होननानै आसामनि सावस्रि रांखान्थि आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदोंमोन। अदेबानि 17 खालाराव सोरखारनि फारसेनिफ्राय बिथं बुंनाय खौराङा सोराङाव फैदों। मिडियानिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सोरखारा फरायसालिफोरखौ फैगौ डिसेम्बरसिम खुलियैनि जोबथा थिरांथा लानाय जादों। नोंथांमोननि थाखाय खेबसे बुंबावदो फैगौ डिसेम्बरसिम खुलियैनि जोबथा थिरांथा लानाय जादों आसाम सोरखारनि दारै। हादोरनि खना खनला रायजोफोराव फरायसालिफोरा फैगौ डिसेम्बरसिम खुलियैनि आबुं रिपर्ट बुथुमखांनायनि उनाव रायजोनि सोरखारि थान्दैया रोखा खालामना होबायदि मिरु सोरखारा फरायसालि खुलिफिननायनि सायाव दासिमबो जेबो थिरांथायाव फैयाखै। बेनि थाखायनो आसाम सोरखाराबो थिरांथायाव फैबायदि फैगौ डिसेम्बर खालारसिम फरायसालिफोरा खुलिफिननाय जानाय नङा। मख'नो गोनांदि थांनाय मार्च दाननि गेजेर समनिफ्रायनो बन्द थाबोनाय फरायसालिफोरखौ माबोलानिफ्राय खुलिफिनगोन बेखौ समासो खोन्थासिगोन। आसामनि थागिरिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार रादाब होनो लादों आरो बे रादाबा क्रिकेटनि सोमोन्दै। बे थामथि रादाबाव दङ 4 आसाम क्रिकेटार्सफोरखौ IPL 2020 नि थाखाय सायख'बाय। बे 4 क्रिकेटार्सफोरखौ जर'खायै बलार्स महरै सायख'नाय जादों होननानै मिडियाआव फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि देग्लायनि IPL मेचखौ इउनाइटेड आरब इमारेट्सआव 19 सेप्तेम्बर खालारनिफ्राय खुंनाय जागोन। गोनांथार खोथाया बेनोदि IPL 2020 नि थाखाय आसामनि लखिमपुर सिलचर नगाव आरो डिब्रुगड़ बे मोनब्रै सोहोरनिफ्राय 4 हारों क्रिकेट बलार्सफोरखौ सायख'नाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुरनिफ्राय जितु मणिकलिता, सिलचरनिफ्राय राहुल सिंह आरो नगावनिफ्राय मृन्मय डेका बिसोर साथामखौ सायख'नाय जादों। सायख'जानाय बे साथाम क्रिकेटार्सफोरा राजस्थान रयेल्स टीमनि जानानै गेलेगोन। बेराफारसेथिं डिब्रुगड़निफ्राय सायख'जानाय मुक्तार हुसेना हायदराबाद सानराइज टीमनि जानानै गेलेगोन। जाय हारों क्रिकेटार्सफोरा बे IPL 2020 आव सायख'जाबाय बिथांमोननिसिम जोंनि बड'लेण्ड खौरांनिफ्राय रोजासे साबायखरजों हामलायथि बावहरनाय थाबाय। दानिया ब्रैथि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय। ब्रैथि रादाब जोबोद गोनांथार रादाब। जायफोरा गावखोन्दोआरि फरायसालि बा कलेजफोर सामलायो बिथांमोननि थाखाय नैबे रादाबा जोबोद मोनथिनो गोनां। नोंथाङा जुदि बे रादाबखौ मोनथिना लायाब्ला उनावहाय नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो गोनां जागोन। मानोना ब्रैथि रादाबाव बेबायदिहाय दङ। गावारि खोन्दोनि फरायसालिफोरनिसिम मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि फिनजाथाय। कर'ना गाग्लोबनाय जागायजेननाय समनिफ्रायनो 25% मासुल रेहाय होनायनि सुबुरुन होदों गावारि फरायसालिफोरनिसिम। गावारि खोन्दोनि फरायसालिफोरा 25% रेहाय होआब्ला सोरखारा लागोन आरजाथाव राहा। बयजोंबो सावरायलायनानै बे थिरांथाखौ लानाय जादों होननानै मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिनो होदों। गंफ्रोमबो गावारि खोन्दोनि फरायसालिफोरखौ बे बिथोनखौ मानिनानै सोलिनो बिथोन होदों। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोना जुदि गावारि खोन्दोनि फरायसालिफोराव नोंथांनि गथ'खौ जुदि होदोंब्ला जायखिजाया दानारि फिसखौ नोंथांमोना 25% रेहाय मोनगोन। हादोरारि मोनसे रादाब होनो लादों। बे रादाबा 5थि रादाब नोंथांमोननि थाखाय। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रुंसारि अटल बिहारी वाजपेयीनि थैनाय सानाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। 2018 मायथाइयाव वाजपेयी बिथाङा 16 आगस्ट खालाराव रुंसारि जायो आरो बिथांनि थैनाया देग्लाय नैथि बोसोराव आगान होबाय। थांनाय 16 आगस्ट खालाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रुंसारि अटल बिहारी वाजपेयीनि थैनाय सानाव बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव नोंथांमोननि सेराव फैफिनगोन। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 882221567773
आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदों बड'लेण्ड खौराङाव। दथि रादाबखौ नोंथांमोननि थाखाय होनो लादों आरो बे दथि रादाबा जाबाय 5थि थाखोसिम रायजोनि मोनफ्रोमबो फरायसालियावनो बिमानि राव बिजोंजों जागोन फोरोंथाय होनाया। बे खोथाखौ रोखा खालामनानै होदों मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बावैसो सिगां सोलोंथाय खोन्दोआव निउ एजुकेशन पलिसिया सोसनजाबाय आरो बे निउ एजुकेशन पलिसिखौ लानानै गोबां दावराव जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय रायजो सोरखारा बेखौ रोखा खालामनानै होबाय जे 5थि थाखोसिम रायजोनि मोनफ्रोमबो फरायसालियावनो बिमानि राव बिजोंजों जागोन फोरोंथाय होनाया। थामहिनबा आसामाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरावबो थाखो 5 सिम बर' बिजोंजोंनो फरायनो हानाय जासिगोन गासैबो फरायसाफोरा। बेनिखायनो आसामनि बर' रावजों फरायग्रा फरायसाफोर आरो लोगोसे फोरोंगिरि नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय नोंथांनि फरायसालियाव फरायसाफोरा थाखो 5 सिम बर' रावजोंनो सोलोंथाय लानो हानायनि खाबु थासिगोन। बेखायनो बुंनो हायो निउ एजुकेशन पलिसिया जोंनि बिमा रावनि सायाव जेबो गोहोम खोख्लैनाय नङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदों बड'लेण्ड खौराङाव। तब्ला बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानाय। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदों बड'लेण्ड खौराङाव।